lotariनि फारसे खनगोन आं लटारि बिराद लटारि लाबाय बे मोनाव नाथाय मोनसेबो जाफुङा लायो आङो KTM बाइक नोंबानो लटारिखौ बुकिं खालामनायफोर बायदि नाथाय जाया मोनसेबो बेसेबांबा थाखा फैसा थांबाय आंहा बे मानाव नङा बे इयारावहाय बै बोसोरनिफ्राय सानोबोला थांबाय जानांगौ आंना 10 लाखनि बारा गैया माथो खामानि गैया माथो आंनाव सब गैयाबाबो आङो लायो लटारिखौ बेबिखौ लानानै लं ट्रेभेलिं खालामबायनो सानो नाथाय आंनाव गैया गंसेबो बाइक इसोर आंनि आखायाव हरदो जादुगर साननाय मानि जाफुंहोदो आंनो सिमाङावहाय लटारि नाम्बारखौ होदो आङो लानोसै लटारिखौ जायोबोला आङो बोरमा मासे दानगोन नोंनोनो होथारगोन भगबान खालि समाय लाबाय बायो खुलुमबायो आं इसोर बे लटारियावहाय फैथारथोंसै जाथारथोंसै नङो आङो नांथों नङो नाथाय माथो जाया मोनसेबो गुथियानो जाया माथो नाङा हनै माथो एरायलाङोसो आफस'सो खालामलांबाय थायो आङो दानोबाबो दुखुसिदा आरोबाव आङो बेसे सहायबावनो आङो हारसिङै गाबखोमाबायो बेसेबांबा रां रुपा थांबाय आंना बेसेबांबा रां रुपा थांबाय आंना गैला माथो आङो जेबो सोरजिनो हाला आं जेबो लानो हाला राङा आंनि ओरैनो दैयाव थांबाय आं एबारावहाय सानबाय आङो जेबो लटारिखौनो लाला लोगो दोगोआबो फैना आंखौ जासिफैबाय थायो बुन्दु लादो खाफाला जुदियो बोला जानो हागौ नोंनाव बुंनायाथ' गोदै साला बुग्राफ्रा नाथाय गैया माथो जाया हनै आङो बेसेबांबा लायो थाखा गारि लटारियाव आं लाखि नायनायफोर बायदिसो मोनबाय आंनि महरखौनो नायनानैनो मोख्रा बालन्दा बायदिसो मोनलायलांबाय सिख्लाफ्राबो माथो हनै सुपार बाइकखौल' नायो बाइकनिफ्राय कारनिफ्राय एर'प्लेन लुबैनाया जोबनो थाङा सिख्लाफोरनि गोसो आजिखालि मोजां मोननायावहाय रां रुफा गैयाबोला गंसे रेस्टुरेन्टआव दा हाबखाबाय लाजिनांगोन राङा गैयाबोला बावनो वेटार जानानै थानांगोन लथा सुनानै सिमाङा गिदिर दङ नाथाय इन्टारभिउ होयो मोनसेबो जब बारग'बाया आर्मि साख्रि आङो खारथिं लाबायो नाथाय आंनिया माथो जाफुङा खाफालानो जुदिबाया बे जोनोम मोनसेयाव आङो सिंगेलावनो थासिगोन नामा आङो जावलिया गोसो माथो मोनसेबो जाला साननायफ्रानो माथो सिमांल' जाना थाबाय